खुलुमबाय सोनाफोरा आंनि मोनसे गोदान ब्लग साउन्ड फिन खेबसे बरबावबाय सबाय मासे जोब फवारनाय महर लानो सोनाफोर दामुगै इनफाय ब्लगखौ फ्राय जोबोद साइना खालामनो जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो गोजां बोथोर जाबजों ना माजों सालाया बोरैबा गिदिंग्रोला बायदों आरोना ओमफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोरोंबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय मा हाका येस नोंमारगौ आंबो जेबो एक्सट्रा देखायनो हायाखै जेबो इन्ट्रेस्टिं खालामनो हायाखै जेबो थांनानै जेबो ब्लग लाबोनो हायाखै हा दे बानानै हो बाबा बानानै हो बे आंनि खानाय खाग्रा लबारखौनो ला रिमना थुख्राथाम जादोंनो लबारजोंसो खानांसिगोन जाहैबाय आरोना खम समस्या ओमफ्राय आरो जेबो देखायनो हायै जाबजों माने आंना भिउसाफ्रा डाउनाव थांगासिनो आरोना थेवबाबो जेबो नङा जाखिनि नायगिरिफोर आंहा दङ हाजारानो जा 1100-1200 जा बिथांमोननि थाखायनो आं भिडिअखौ बानायगासिनो माने दिननि एक्टिभिटिसखौ मोनसे नङा मोनसे ब्लग बानाय हगारगोनबा मोजां मोनो आरोना आहाबो भिडिअ मोनसे जालांबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो जाखिनि एसे नायलांदों माने आहाबो बेखौनो मोजां मोनलांबाय आरोना ओमफ्राय नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै साउन्डजों मा शेयार खालामलांनो हायो आं गोबां एसे ब्लग लाखांबाय ओमफ्राय इन्ट्र'खौ दासो मारिदों आरोना फार्स्टआव इन्ट्र' मारनो बावलायो मिनिथावखा ओमफ्राय ओरै फुरा रेडि लाहांहां जानानैसो आङो नै नोंथांमोननो देखायनोसैलाय आरोना आंनि आदारखौ दिनै ओमफ्राय बेसा नै बे लाफाया सोनाफोर बिहामजो हायलुरिनोसै आरोना नायनानै अबेबा जा गोलाव जादों ओमफ्राय अबेबा नै बेस्रा खेरेफा आरोना थारमाने गाव जादोंमोननो खानानै ओमफ्राय आंहाबो थाब फिसालाखौ टिउसनाव दोनहैनानै मैया हाबबोफ्रांबायना फिसाजोआ थांनो होननायखाय ओमफ्राय एसे दंबावखायोमोन आरोना ओमफ्राय बेखौनो फाग्लाया जाखोमासिगौसोमोन खोमा थांनांग्रोब जाहैबायना लांनो नोङो होनबाय नों जाखांबायबालाय हरदो जायाबालाय आंबो जानो नायनोसै होननानै लानानै फैबाय आङो दुन्दियाबो आरनानै लकेल बिहामजो फोनायहाय मालाय जि मोजां जादों दुन्दियाफ्राबो नै ग्लब-ग्लबनो बेखौनो आङो दिनै आवलायनोसै आरोना ओमफ्राय सिबाय एखमबा अनला जालाय मा जालायनो आंना नै आरो एखमबा लाइ एक्सट्रा बायनानै जालाय मालाय बोरैबा रानथाबलायलांबाय ना गारनायाव गैया आरो जागोन दिनैबो हा सुना आं थांसै बेहाय आं सानदुआव थांसै आयै सिबाय रानथाब खुनथाब जोबथा हान्जानै मा होनना बुंबावनो आगान सुरे जोबथा हान्जा ना बेजों मलायनो नाय पात्तासै आरोना दा उनाव जासिगोन बियो फै सान्दुंआव फै मा फै आं मैगं हानो बैसिनोथ' थ' थांगोन थ' आयौ नाखाना गैलाहाय फुलकबिया गोथावमोन मा होनना बुंबावनो आरोना बेहायनो नोंहालाय मा स्टिल बरहां बिफानो गामसा साखालायनाय नों मानो गामसाखौ बिदि लादों ओरैनो लादों गोदोनाया सायो नंखाय नंगौहाय गिलु बालुलाय हा र' एम्फौ थायो फुलकबिसो आं मोजां सायनो सिथा रानफ्लेजोबसिगोन बियो नोंना सिखाया बोरो ए देख' आयै मा मावनाय जाखो बेलाय र' दांना दे लाफाखौ दे आं जि सोमनानै फैगोरनो समस्या माइ लामदोंनो मालाय आब'मोनहा नारा नाथार हाफ्लेनि गेजेरजों साक्सेसफुल जाबाय आङो नै लाफा सायनाया सुनाफोर दाथ' बे लाफाया हारसिंसो जासिगोन आरोना खारै एकदम आदा सामस होनानै भाजा बायदि जानोसै आङो बेनिफ्राय नैबेखौ नागिरनानै बामबाय मोनाबा गैया नैबे फुलकबि आलुजों लागावनोसै आरोना एसे भाजाहां एसे बिदिनो लाब्राहां माहां मानो होनबा लाफाखौ जानाय नङाना फिसालायाथ' जाखाथारा फटल थाइनै दंमोन रानथाब खुनथाब ओमफ्राय आलु हानाय साइजखौ नायदो फिसाजो दानफ्लेखौनो बाया मोजोमा लेमनानै होजोब्बाय आं नै मा होननानै बुंनो आरोना बेनिफ्राय रुबबारनि समय नालाय बेनोसै मबाइल दाबिगासिनो बिमानिखौ दसे नायथोंसै सुनाफोर दाब आङो ओंखाम ओंख्रिखौ फोमोनसै आरोना थ' संफुनाय समाव आङो ब्लगखौ लानो हानाय नंला फिसालाया मबाइल नेगासिनो दङ बिनानाव नायनायखौ बे नाया मा होनना बुंनो थ' बेनो आरो सिम्पोलसा ओंखाम जेबो संथ'वाखै र' दामानि फिसाजोआ दालिखौ एसे आंगायस'नानै दङ खालि गाइखेरजों जायो आरोना थ' दालि बानायबाय थाला आङो बेखौनो लागावग्रोनोसै नो अयथासारि दसेल' स्कुल गैयाबाथाय बिमाया महा भेजाल आरोना इसोरजोंहाय महा बिपद ओइ नोंहा बिदिसो गथ'नै संसै आं दे अके गाइखेरजों ओंखाम जानोसै हा जानोसै संसै आङो खुरहांबायबो माने आं सुनाफोर ओमफ्राय बे खुरनायनि सिगाङावल' आङो इन्ट्र'खौ मारिना लानाय जादों आरोना माने दुगैखां लोबखांसो इन्ट्र'खौ मारिदों आङो संनायाथ' दुगैया लोबा संखाबायमोन लाफाया लाबाय आंहा ओमफ्राय नै भाजि ना लाब्रा होननांगौ इसिबां बेबायदि खालामदों आरोना लाफाखौथ' जाखायानो सासे सुबुङा सासेया ओमफ्राय फिसाजोआ गाइखेरजों जाखांबाय आरोना नै स्र' दुगैस्रां लोबस्रां मालाय गाइखेरजों जाखांबायानो बेहा हनै ओमफ्राय बेहा मैया दुगैदों होननानै हाबाब दुगैया लोबा नों ओंखाम जाबावगोन मा मा दासो जादोंमोन खुरना लानोसै
ओमफ्राय बेदर गोराना एकदम नै मै बेदर बायदि नुलायदों आरोना मोफौ मै बेदर बायदि ओमफ्राय मा होनना बुंबावनो बिदि गोरानबाथाय आंहा मेजेम बाख्ला बाख्लासो मोजां मोनो एकदम फुरा मै बेदर आरोना मेजेमानो गैयालै बाबा मेजेमबो गैया माबो गैया बेदरानो मा होनना बुंनो बेफोरबायदिखौनो जाम्बा जाजायाबा था होननायसो मन नुनायखौ ब्लगाव लालायला होननानै सानदोंमोन आरोना ओमफ्राय बिहामजोनि लाफाया ओरैबादि गोथाव आरोना लाफा गोरलै बिराद गोथाव बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामफिननो खिथाफिननानै केमेराखौ अन खालामलायबाय आरोना आङो नै बुहुद गोथावखा फाग्लि लाफाया खेरेफा खेरेफि आरोना बुहुद गोथाव लेमोनलायनाय आखाइ सुनानै रानस्लाबलायो लगे लगे फिसालाखौ एबा क्लास क्लासाव दोननानै फैबाय जोङो उदैया ओरैबादि बोरैबा मोनबोदोंना आंना माने जागा जागा थांनाय जाबायना हैद रब्रा टाइमानो आंखौ नेया आजिखालि लेजि जाबाय बुरायनायखाय र' हा बिदिनो द्रोब द्रोब सोलिलांसै आरो माथो होनबावनो होनबा सनाफोर साख्रि गैया बाख्रि गैया आरामसे फिसाइ खामानियाव नों बिदि एसे आहा जाहा फिसाफोरखौ नायनानै खस्थ' खालामनानै जायाबालाय बुगार बुगार आथिं सोमाव सोमाव जानो लुगैबा जागोन होनबा ओमफ्राय नै दाबो नोङो भिडिअ बानायलायबाय एसे रेस्ट लाबा मोनसिगौमोन दा नों भिडिअखौ इदिट खालामदोलाय आपल'ड खालामदो मा खालामनांगौ मा खालामा कुसुर कासार खालामदोलाय बेनिफ्राय आरो लोगोफोरनि भिडिअ नायफिनदोलाय माने सार्कोल आरोना जिबना गिदिंगासिनो दङ बेबायदिनो ओमफ्राय सनाफोर आयौ आयौ खानाया ओरैबादि कफि आरोना आंना हे प्रभु जिदिना लोबगोन हिदिनाबो कफिखौ आङो स्र' खारहोजोबनो हाया आरोना ओरै एखमबा डाबल लोबो आं सेम्पुखौनो थेवबो आं कफिखौ खारहोजोबनो हाया ओमफ्राय आरो जिदिना लोबगोन एसे खम जागोन आरो थेवबाबो थायो आंनि खानाया आं नागिरना मोनो बेनिफ्रायहाय जेब्ला साननै सानथाम जाबाय अ माइ गड नों लोबालासिनो थादोल' गैला आरोना लादाखनि काश्मीरथिंजायनि लादाखनि बरफ सिरिनाया बेबायदिसो जायो आरोना आंना स्न'फल थैगोनसो मा लादाखाव बेरायहैनो सनाफोर आंना न'आवनो नै स्न'फल जाखायो आरोना दाबो लोबनाया साननै जाबाय नालाय आरो माथोबाव सिरिहांलायबाय समस्या नैबे मोनसे भिडिअआहाय मैया मोनायाव आंनाव सफैदों आरोना माने बिथाङा हरदों आंनो गावनोबो सोरबा हरदों खोमा हजों जोंनि लालियाफारायाव आरोना गामिनिफ्राय नै मा होनोथाय उद जिबौ ओमफ्राय मा होनबावोथाय बिखौ नै बेसेबांबा गोलाव फैदों जाहैबाय आरोना नायलाय बे बोरमा मोसौ दाउ अमा ग्लब ग्लब मन'ग्राया बे आरोना नै मोनानि समाव फैदों जाहैदों बिलिफाङाव आरोना खयथासो जाखोमोनथाय आंनो हरबा बिदिनो 9थासो जाबायमोन बिथाङा भिडिअखौ हरबा आरोना आयौ आयौ आं नुसनफेराखैनो बेबायदि जिबौखौ खाथियाव आरोना नायलाय माने जोंना हाजोबो खाथि जाहैबायना ओमफ्राय बिदिनो बे दाखालि आं हाबा जाहैनाय दंमोन ना न'खर बिसिनि साइडआव आरोना बियो बे खाथियाव फैदों बुस्थुआ माने बिथिं हाजोबो ओरै खाथि बोरै बोरै नामायनानै फैखो दुब्लि दुब्लि नै ओमफ्राय बेहाय आलाय सिलाय बिदि दंफैयो आरोना ओमफ्राय बयबो गिबाय ओमफ्राय आगोलाव मालाबा खनसे फैखांबाय जाहैदों सम सम बिदिनो नुजायो खोमा ओमफ्राय फरेस्टारफोरखौ लेंहरनानैहाय हमनानै लाङो आरोना फरेस्टारफोरा ओमफ्राय बे हाजोआवनो हगारहैफिनो ओमफ्राय आरोबा गिदिर गिदिर दंबावो मायो जा गियो आरोना आं मालाबा सानखांनानैहाय ओमफ्राय नोङो जोंबो बेरायनो थाङो मायो एकदम बिदि दा नुसनबाथाय आं गैला आरोना दा बायदियावहाय नै भिडिअखौ नुनायखौनो जोंहा बिमा फिसा साथामजों गिबाय थाबाय ओरैबादि गिबाय थादों जोङो ओमफ्राय फरेस्टारा लांबाय खोमा होनदों आरोना उनावहाय जारलासोहाय ओमफ्राय आंनि माइनावथ' ओरैबादि फैयो आरोना बे जिबौआ बिदि खालामनो रोंना रोङा बेखौसो सानबावो आरोना आङो आगोलाव बिथाङाथ' होनदोंहाय बेना बिदि हाथाय गैयालै बेना मन'योसो बियो होननानै आरोना मन'बाबोथ' मानसि फिसा फिसौखौथ' मानसि फिसा फिसौआवथ' मोनबानो मन'नो हागोन बियो बेफोरखौसो साननानै मोथो मोथो गियो आरोना आं बिदि जानला मोनला ओंखारा गोबावजों खनसे बोरैबा आन्दायनानै फैफ्राङो ना मायो बिदि आरोना बारनोबो हायो माथो बिदिया बिफां बिफां नोंनिनोमोन आगोलनि दे ला फराय थ' सुनाफोर आं बेखौ एसे नोंथांमोनजों ब्लगाव सोदेरना होनाय जाबाय भिडिअ आंनिसिम सफैनायलै आरोना नायनोबा होननानै हरदों आरोना बिफाया नायनोबा होननानै हरबाय नालाय आंहाबो लागायनानै होबाय नोंथांमोनजोंबो थ' जायफोरा आंनि बेखिनि सिम्पोल सा ब्लग्सखौनो फुराय नायलांबाय आंना जोंना बेफोरबायदिनो थांबाय दिनै नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामलायबाय थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय